दिनै जोङो प्रथम बनगाव मण्डलनि जानानै स्टारिं अफिस खुलिदों बे स्टारिंखौ आं दिनैहाय अपेनिं खालामबाय दा बिनि उननिफ्राय जोङो मोनफ्रोमबो सक्ति केन्द्र सक्तिकेन्द्रआव जों स्टारिं अफिसखौ गाबोननिफ्राय बेखेवबावनाय जागोन थारमाने जोंहा गोजौनिफ्राय बिथोन हराबा जों गोसो जानानै जाहाथा मावलाबाबो जाया दा गोजौनि बिथोन हरनाय बादि दिनैहाय खुलिनाय जाबाय मानो होनोब्ला सेक्रेटारिनि डेटआ 6 तारिखआवसो लास्टमोन नालाय दा ओंखायनो दिनै 7 तारिखआव जोङो बेखौ खुलिनाय जाबाय आरो दा नुहुरदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोसो जानानै बयबो नुजाफैदों जों रावखौबो लेंहराखैमोन खालि ब्लक कमिटि आरो अमेन बिपिएफ मोसानायखौल' लेंहरदों नाथाय गावसोरनो रायजो राजाफ्रा खोनानै दिनैहाय बाव लैहोर फैनानै बाहागो लाफैदों दा बेफोरखौ नायनानै आं नुहुरदों माने फैगौ 22 तारिखआव भटआ आं देरहागोनखौ आं मिजिंथिबाय जिखुनु जाया आंजों गासिबो रायजो राजा गुबुन हारिनि मानसिफ्राबो आंजों लोगोआव दंखाजोबो बयबो आंजों रायज्लायफैखाजोब्बाय बेखौ नुहुरनानै आं दा फाइनालटिबाबो गरसेयावबाबो देरहाखायो बल खेलाया ट्राइब्रेकारबाबो गरसेयावनो देरहायो बा गथमाव देरहायो जेखुनु जाया देरहागोन आरोखि बेनो आंना फोसावदिंनाया माबायदि सोलिबाय थादों फोसावदिंनायाथ' बिराद मोजां जोंना दा जाहा जायगा मानसियानो दंखाजोबखायो एकदम आङो खालि थांनानैल' रायजो राजाजों नुजाहैनांगौ जोंहा अलरेडि सिस्टेमा बिराद मोजां बिजेपिना दा बे हिसाबै केम्पेइन खालामनायाव इजि जोंना बे सिस्टेमखौ जोंनि बे लकेल पार्टिफोरा रोङाखै दा सोलोंदों एसे इउपिपिएलआ सोलोंदोंमोन नाथाय बिथांमोना अथ' हायाखै जिहेतु बनगाव हिसाबै इउपिपिएलनि सुबुंफोरा बुंबाय थादों जे बिपिएफनि भटआनो बिजेपिआव गावदों होननानै बिथांमोना बुंदों थारैनो बेथ' नंगौ बिपिएफनि भटआथ' आंजों दिनैहाय कुमर नार्जारि आदामोननि उनावनो बांसिन फैबाय आंनाव दिनैहाय गावदोंब्ला इउपिपिएलआ देरहानायनि चान्स इउपिपिएलनि मानसिखौथ' आङो 6000नि बारा सोबाय बिसोर बुंबा जागोन नामा बिसोर नुवानो बिसोर आङो बै समाव जेलाना जोङो एलायन्स सरकार दंमोन बाव बिजेपिआबो इउपिपिएलखौ सोनो मोना इउपिपिएलआबो बिजेपिखौ सोनो मोना होननाय मोनसे जोंहा एग्रिमेन्ट दंमोन बे एग्रिमेन्टआव बिथांमोना जोंनि आदार रावखौ लांग्रोबाय नङा होमबा जोंनि जुब मोर्चानि प्रेसिडेन्ट खनसायमोनखौ लांबाय बेनिफ्रायसो जोंबो बे जिनिसखौ मावखुमादों खिन्थु जोङो बिनि सिगांनो बिराद मावखुमाय थाखादों जोङो मिडियायाव अपेन खालामाखै बे मानसिफ्रा आंजों दिनैसिमबो दंजोबो 6000सो इउपिपिएलनि मानसिफ्रा आंजों जइन जादों दिनैबो जागासिनो दं दिनैबो आंखौ लेंहरदों इउपिपिएलनि मानसिफ्रा 6000 जानो 1000 गाब्लाबोथ' 5000 आरो गोदोनो 2015आवनो बेयाव बिजेपिआ 10,500 भट मोनखादों अलरेडि बे सिङाव दंखाजोबो बिसोरखौनो ओरैबो दोरोराखै मिथिबायना दा आंजों बर' भटआ दिनै 35% दं आंजों दा नोंथाङा देरहागोनखौ दाबि खालामगासिनो बेसेबां भटनि डिफारेन्सआव नोंथाङा देरहागोन बे डिफारेन्सखौ मारै बुंबाय थाबावब्रा आं ओंखायनो गरसेबाबो देरहानाय गरनैबाबो देरहानाय होनबाय आं फुटबलाव डिफारेन्स बुंनानै मा जानो बेखौ रायजो राजायासो बुंगोन नंगौना नङा फाइनालनि सिगांथ' बुंनो हायाना नंगौना नङा फाइनाल जानांगोन फाइनालाव होमबासो जेलाना भट सोखाङो होमबा होननो हायो दा बुंनो हायाथ' बे जाम्बानिसो बासा जागोन बे आं 8000आव देरहागोन 6000आव देरहागोन होननाया बे दा बुंलाबायबा जागोन नामा बियो रायजो राजानाव सोंनांगोन खाफालनिबो खोथा थाबाय भाग्य थानांगोन गोजौनिबो खोथा आशीर्बाद नांगोन हो जोंना नङा भगबाननिबो आशीर्बाद खाफाल थानांगोन नों आं बुंलाबानो जायाथ' भट गेलेनाया आं उमुक देरहागोन उमुक दिनैनि दिनाव सुकुर आलियाबो आं देरहायोनो सुकुर आलिखौथ' बयबो सिनायजोबो ना फाग्ला नामा बे ओंखायनो बबेबा जानला मोनला देरहाजों जाया फाइनाला जाग्रोथों 22 तारिखआवसो जागोन ना फाइनाल जानायाव बे भट होनाय समावनो जेननाय देरनायखौ मिथिदे नोंसोरथ' बिराद एक्सपार्ट ना मिडिया मानसिफोरखा नंगौना नङा नोंसोरनो बुंगोन नों देरहासिगोनलाय सार होनगोन नोंसोरनो होमबा आं देरहाबाय बेनो आरो क'क्राझार जिल्ला हिसाबै बिजेपिआ बेसेबांसो देरहागोन नोंथाङा आरोबाव बुंबावगोन बेखौ सोंबावबाय नोंसोर क'क्राझार जिल्ला हिसाबै मोनसे मासियाव देरहागोन बेफोरखौ आं बारा मालायनिखौ थाल लाहरालै आंहा आंनिखौल' आंहा बे जायगानिल' लिडार देरा खिन्थु मोनगोन मोनब्रै मोनबासो मोननायनि माबा दं आसा दं मोनब्रै मोनबासो देरहानाया एकदम सियर जानानै दं दा आरो आं होननाय बादिनो बिदिनो खाफालबो नांगौ नङा होमबा ओंखायनो बेखौ बुंलाबायनानै मा लाब जानो मानसिफ्रा रायजोफोरनि गोसोखौ बोनो आं एथ' हाजाराव देरहागोन उमुखा मानसि आं गैला होनना मा लाब जानो आरो मालायखौ बखिनानै बर बिनायाथ' मोजां बाथ्रा नङा आं ना सोरखौ रावखौबो बखिया आंहा आंनि
जा बुंनांगौ रायजोनि बे खोथाखौल' आं बुङो बे राजो बांगालखौ सोरबा बखिबाबो आंहा बखिफिननाय नङा खिन्थु बांद्राय बखियोब्ला आंबो बखिफिननांगोन ना दा जोंनाथ' बिदि जालायाखै दिनैहाय दावराव दावसि गैला जों बिराद मोजाङै दा बयबो खाथि खाथि जों अफिस खुलिलायनो हाबाय नङाब्ला गोदोनि दिनाव अफिस खाथि खाथि बुलाय सोलाय जायोमोन दा बे जिनिसा गैला नंगौना नङा दा ओंखायनो दा आं मोनसे खोथाखौबो नोंसिनि एनालाइसिस खालामो जोंनि बर'आ जोंनि बनरगाव समस्थिया गुबुन हारि आरो बर'जों बहुतानो समान समान होमब्ला 29,000 भट थागोन बर'आ कास्टिं जागोन 80% जाबानो 24,000ल'सो भट जायो बेखौ साबा नों बर' केन्डिडेटआ रानजोबो मा भट गोलैनांगौ जाखो सोरबा खम मोनगोन सोरबा बारा मोनगोन दिनैनि दिनावथ' नों गुबुन हारिया रावनोबो भट होआ मोनगोन सोरबा फालबा सोरबा 10% मोनगोन सोरबा 15% मोनगोन बे उनाव गासिबो बिजेपिआव गोलैजोबगोन बेयावलाय सैथो नोंसोरबो सिङाव मिथिखायो बेखौ जेनेबा